खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जानाय बड' पिस एकर्डनि दफायाव थानाय बायदि दिनै बिटिएडिनि नामखौ सोलायनानै बिटिआर खालामनानै होबाय। बेखौ आसामनि गभर्नर प्रफेसार जगदीश मुखिया दिनै गनायथि होबाय। बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मोनसे कमिसन दानाय जासिगोन। बे कमिसना 6 मासनि थाखाय थागोन। बे कमिसनाव फर्मार आसाम चिफ सेक्रेटारि पिपि वर्मा, बिटिसि एडमिनिस्ट्रेटर राजेश प्रसाद, भाइस प्रेसिडेन्ट अफ एबसु जयन्त बसुमतारी आरो रिप्रेजेन्टेटिभ अफ आदार कमिउनिटिज दालिम बायाना थागोन। बे कमिसननि गेजेरजोंनो बिटिआर एकर्डआव थानाय बायदि गामि दानख'नाय आरो गामि सोसननाय हाबाफारिया मावजागोन। बबेबा गामिया बिटिआरनिफ्राय ओंखारनो लुबैयोब्ला बे कमिसननि गेजेरजोंनो ओंखारनो हागोन। नेक्स्टआव दङ एकर्डनि बायदि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनो BKWAC बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ 1 मासनि गेजेरावनो बानायनानै होनाय जासिगोन। आरो बर' रावखौ आसामनि एस'सिएटेड अफिसियेल लेंगुवेजखौबो 1 मासनि गेजेरावनो मावफुंनानै होगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बुंथिदों। बिथाङा बुंबावदों बिटिआरआव खुंनो गोनां इलेक्सनखौ 30 नभेम्बरनि सिगां खुंनो हानाय नङा आरो डिसेम्बराव अल पार्टी मिटिं जानानैसो आरो बिहारनि इलेक्सनखौ नायनानैसो बिटिआरनि इलेक्सनखौ खुंनाय जागोन। गवालपारानि एडिशनेल डिपुटि कमिशनार जयन्त दासआ गावनिनो सरकारि क्वार्टाराव गावनि जिउखौ दिनै फोजोबनानै लाबाय। एडिसि जयन्त दासआ 2002 बेट्सनि एसिएसमोन आरो बिथांखौ 2 दान सिगांसो गवालपारानि एडिसि खालामनाय जादोंमोन। खौरांनि बायदिब्ला बिथाङा गावनि देहानि थासारि मोजां नङिनि थाखायनो गावखौ फोजोबनानै लादों। बिथां जयन्त दासआ गुवाहाटी बिरुपारिनिमोन। बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिटिआरआव जानो गोनां बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनानै होनो थाखाय चिरां डिस्ट्रिक्टनि काजलगाव डिसि अफिसाव मेम'रेन्डाम एबा लाइजाम गथायनायजों लोगोसे हानजाबो सुरदों। बिथांमोननि दाबिफोरा बिटिआरनि इलेक्सनखौ थाबैनो खुंफुंनानै होनो थाखाय आरो बिटिआरआव गभर्नर रुलखौ जाहाथे बारायनानै होबावला बिनि थाखाय दाबि दैखांदों। हाग्रा बिफाननि अपारेशनजों गासै 7 जन गान्दा सिखारिखौ हमनो हादों। बे 4खौ काजिरङानिफ्राय हमनो हादों आरो 3खौ बखाघाट हाग्रा बिफाना हमनो हादों। बिसोरनि मुङा रामेश्वर सिंगार, धानपुर कार्डं, टार्जेन तिरान, बिन'द तार', राजेन रांफर आरो मृदुल फेगु। सिलचराव सासे एसबिआइनि कास्टमारआ गावनि क्रेडिट कार्डआव 6 फैसाल' रां थानायनि थाखाय बेंकनो 12,388 रां होनांदों। बेखौ जोङो सुद नङाबा फाइनबो बुंनो हायो। क्रेडिट कार्डनि बिगोमा अनवार हुसैना आसामनि चिफ मिनिस्टार आरो रिजार्भ बेंक अफ इन्डियानो बेनि हेंथायै कमप्लेनबो हरबाय। आसाम गभर्नमेन्टआ फ्लाइटजों दावबायग्राफोरनि थाखाय मोनसे गोदान नियम खालामबाय। सिगां फ्लाइटजों फैयोबा दावबायारिफोरा 10 सान हम क्वारेन्टाइन थानांगौमोन। दा फ्लाइटजों फैयोबा एन्टिजेन आरो आरटिपिसिआर मोननै टेस्ट खालामनांसिगोन। जुदि टेस्ट खालामनायाव नेगेटिभ फैयोबा हम क्वारेन्टाइन थानो नांनाय नंला आरो पजिटिभ फैयोबा हम क्वारेन्टाइन थानांगोन। टेस्टनि रिपर्टखौ 24 घन्टानि गेजेराव नांगौब्ला 2200 रां होनांगोन आरो फ्रियावनो टेस्ट खालामजानो लुबैयोब्ला 3 सान न'आव हम क्वारेन्टाइन थानानै नेनांगोन। लोगोसे आइसिएमआरआव टेस्ट खालामनाय नेगेटिभ रिजाल्ट दंखायोबा बे मोननै टेस्टखौ खालामनांनाय नङा। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।